जोंना बिटिआरनि मानगोनां टेलेन्टेड इएम राकेश ब्रह्म आदैया हाग्रामाखौ डाइरेक्ट नेग्लेक्टआव खालामहरबाय। बिथांनि मथेब्ला डेपुटि चिफआव थानांगौनो हाग्रामा महिलारिया। चिफ जानाय जायैजों खोथा गैया, सिगाङाव खामानिखौ खौसेनि खामानिखौ मावग्रो। लुबैनायालाय बिथाङा पार्सनेलि खौसेखौ लुबैदों होनदों, नाथाय आदर्शआव माबादि थेरा बेखा जानानै दं साननो गोनां बाथ्रा। बेबादि नेग्लिजेन्सखौ लाबोलायोबाथ' खौसे जानायनि सिगां थुफ्रा गावस्रालायनायसो जागोन। अब्ला भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायग्रोदो, बिनि उनाव सावरायगोन। दिपेन बर' साराबो नै खोथा बुंफिनबाय बावैसो रादाबाव, बर'नि मुंदांखा निउस चेनेल बड'लेण्ड रादाबाव। अब्ला नायग्रोदो। आङो मोनसेल' खोथा बुङो, बेखौ आं पार्सनेलि बुंदों, आं दलनि सासे स्पक्स पार्सन हिसाबै बुङाखै। प्रमद बर'आ बिटिआरनि चिफ जानांगौ, गोबां मिशन दङ, गोबां भिजनजों लानानै 40टानिबो बारा मिशनाव जों खामानि मावगासिनो दङ। सान्थि बिटिआर सुक्तिया गोबां आरो दफा माखासे मावफुंजानांगौ दङ। बे समाव आं मोनसे लुगैयो, बिपिएफजों इउपिपिएलजों ज' जानांगौ, खिन्थु हाग्रामा महिलारिया डेपुटि चिफ आरो आसामनि केबिनेटआव बिथाङा थानांगौ। आरो फैगौ जे एसेम्बलि इलेक्सन 15टा जे समस्ति, बेवहाय मोजाङै मोजां 15टाखौबो देरहाजोबनानै आसामनि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन खेबसेबाव, बे आंनि पार्सनेल दै, चिफ मिनिस्टार बानायनांगौ, बेनि खोथा आरोखि। आच्छा, दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। आदै राकेश बुंनायखौथ' नुनो मोनबाय जे खौसे जानायनि सिगां गावस्रालायग्रोनाय भाषा, बिदि नेग्लिजेन्सफोरखौ लाबोलायनो नाङा। खौसे जाग्रो, जानानै नों खामानियाव नांथाबग्रो, ज' जानानै नों काउन्सिलखौ दखल खालामग्रो। बिनि उनावसो जोङो सोर मा जागोन बेखौ सावरायलायनांगौ। दा बेजों लोगोसे बिथाङा होनदों हेमन्त बिश्व शर्मा बिथां सारखौहाय नेक्स्ट टाइमनि थाखाय सिएम बानायबावनांगौ होननानै बुंदों, बिनि थाखाय खामानि मावनांगौ। बे एनडिएजों थांनायानो जाहैबाय आरो। नाथाय नैबे काउन्सिलनि खेथ्रआव जोङो मालाबाबो बिथांमोनखौ सुबिदा होनो नाङा। स' बेखौनो सरजाबनानै दिनै दिपेन बर'आ रादाबाव बुंफिनदों। दाख्लै बुंनाया आलदा, गेजेराव बुंनाया आलदा, माने उदांस्रि सानाव बुंनाया आलदामोन, नै दिनै बुंनाया आलदा। बिथाङा हयथ' सानदों खोमा गुबुन रायजो राजाफोरनि कमेन्ट्सफोरखौ नायनानै जे आंनि बुंनाया भुल जाबाय सानदों खोमा। नाथाय बिसिबां बावथिना गेलेनो बेखौबो जों नागिरनांगौ, साननांगौ बाथ्रा। खेबसेल'सो बाथुलखौ मै बेदर होननानै फाननो हायो बाजाराव, खनलेथ' हाया। दा बेखायनो खौसेथिखौ लुबैनाया मोजां जादोंमोन, नाथाय आलादा मोनफ्रोमबो डिग्रियाव खोथा बुंनाया बेना मोजां जायासै। मोनथामनिबो आलादा फाराग दिपेन बर' सारनिया। दा दिनैनि बे रादाबाव बुंदों बिथाङा, मुंदांखा चेनेल बर'नि बड'लेण्ड रादाब चेनेलाव काउन्सिलाव रिजनेल पार्टिया इउनाइट जानांगौ, ज' जानांगौ। बेनिफ्राय बे रिजनेल पार्टिनि सिमायाथ' जोंना रिजनेलावल' गेलेनो मोनगोन नालाय, ओरैहाय एसेम्ब्लियाव नेसनेलाव गेलेहैनो हाया, बे खोथाखौ बुंदों। दा बेवहाय जोङो माखासे सुबिदाखौ लानांगोन होननानै बुंदों। आरे बाबा, बे रिजनेल पलिटिकेल पार्टियालाय बबेथो दिल्ली मुम्बाइआव मा मोनहैनो हानांगौ? बे नोंनि न'आव थानायखौनो सिख' जाहांसो। आरो बेवहायलाय मा दिल्ली मुम्बाइनि एमपि सिट, हनै उदालगुरि जाखानायखौनो दरं उदालगुरि जेनेरेल सिट बानायना लाबोबाय। हनै अबेबा गामिया एसटि एसेम्ब्लि एमएलए सिटआवहाय, एसेम्ब्लि सिटआवहाय अबेबा गामिया एसटि खाखौनो रिजार्भ सिटखौनो आनरिजार्भ बानायनानै लाबोबाय। बावलाय मा गुबुनखौ मा हानहरनायनि खोथा? फाग्लालै सारा आलादा दं, जों खोथा रायलायो। जोङो नैबे नोंनि खोथा बुंनायाथ' ओरैसो बुंदोंमोन ना दिपेन बर' सार, बिजेपि इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जानांगौ। बबे मोनथाम पलिटिकेल पार्टिया ज' जाफेरनो हाखो? ज' जानानै गेलेनाय मानि बियो रानलायनानै लानायसो जायो। काउन्सिला जोंनि बर'नि थै अरजों मोननायखौ गुबुननो मानो राननांगौ? थै दान होनानै मोननायखौ राननायनि मा खोथा दं? खिन्थु साफा सानै फैफादेरोबा एलायन्सआव होनोबा आलादा जायो काउन्सिलाव। दा बेखौबो होनबावाखै नोङो, खिन्थु आंनिबा एलायन्स थेलायन्स नाङा, इउपिपिएल बिपिएफ ज' जादो, गेलेदो, काउन्सिलखौ सालायदो आरामसे। बेवहायलाय जों बिराद सेक्रिफाइस खालामनानै बिराद मुंख्लं जानानै मोननाय बुस्थुखौलाय मालाय राननानै होलाबायसै। बेनिफ्राय नोङो नोंनि पावारजों, नोंनि पावारखौ खिन्थाबानो
गुबुनाबो नोंखौ एलायन्सआव हानो देरखायो बेनि एग्जाम्पलखौ होगोन आं दसे उनाव जे दिनै बिपिएफ आरो इउपिपिएल काउन्सिलखौ दखल खालामबाय काउन्सिल दखल खालामनाय लोगो लोगो माखासे एमएलएफ्रा फैबाय एमएलएफ्रा आखायाव फैबाय एमपिआबो जोंना फैगोन दा बेफोरखौ नुनानैनो सानखा हखा मालाय साननो गोरोंफ्रा हेमन्त बिश्व शर्मा सारमोना अमित शाह मोना नरेन्द्र मदि बिथांमोनहा मालाय एमएलए सिटखौ रिजार्भनिफ्राय आनरिजार्भ उदालगुरिखौ दरं उदालगुरि रिजार्भनिफ्राय आनरिजार्भ बानायना दोनखाजोबदों दा खौ नुसेयावबो जों बुजियाबा जोंनो सामायन' बुंथायानो बुजिदोंबा नोंसोरलाय लिडारफोर मानो बुजिया हयथ' बुजिनानैबो बुजिबाय थादों हयथ' मस्लानिबो मामला जानो हागौ बा इयुनाव लिडार जानायनि माखासे लामाबो लादों जानो हागौ दा आं बे दिपेन बर' सार बुंनाय भिडिअ क्लिपखौ आं होला नोंथांमोना बयबो नुखाजोब्बाय दा मोनसे खोथाखौल' बुंनो नागिरदों आङो पावारा गोरा जानानै जोङो बुथुमनानै लाजोबनो हायोबा नोंखौ एलायन्स जानोसो लिंखायो बै समाव 13 एमएलएस जोंनि काउन्सिलनिफ्राय हाग्रामा महिलारिनि आखायाव दंमोन ना 13+1 14 बेवहाय बिथांखौ लोगोसो लादों आसाम सरकारा लोगो लाहरदोंसो गभर्नमेन्ट दानायाव एथ' बुरजा एमएलए जगायहरनो हाबाय नालाय पावारा बेफोरखौसो होनो दम गोनाङा जेरैखि जाया बायहुगर बायख्रुब बिथाङा मोनदों 13+1 14 दा बेवहाय 2+15 17 इयार्स सासन खालामनायावहाय बै समावहाय बिथाङा बेबायदि मोनसे लेंहर जालायनाय आरो बै समावनो जोंनि बर'निफ्राय 3 केबिनेट रेंकनि मिनिस्टार मोनदों प्रमिला रानी ब्रह्म रिहन दैमारि चन्दन ब्रह्म बेनिफ्राय ग्रें ग्रें गोम गोम रायजो खुंदों सासन खालामदों बेसेबांबा गोबाव दम बाहायनानै काउन्सिलावबो रावखौबो बै समाव हाबहोआखै दिनैनि समनि बादि बिसिडिसिआव गंब्रै सियार फैबानो बिजेपिनो खावसे इउपिपिनो खावसे राननानै होनाय बेबायदि गैयामोन एलायन्सआव दंबाबो दा मा सानो रायजो राजाफ्रा कमेन्ट्स हरबानो जाबाय आं नेनानै थागोन भिडिअखौ जेखिनि फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ